Hey guys, good morning to all. If you here my another vlog. So guys, दिनै जोंना आफाया जारनि खालामनो लादों गुबुन दाबसे जायगायाव. So guys, मानि थाखाय आरो मानो थ' नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम. So guys, जाथायाथ' दुखुनांथावानो आरोना. जोंहा आफानि बिब'नि फिसालाया माने हरखाबै रुंसारि जालांबाय. माने अबथिरा रुंसारि जादों आरोना. माने एसेला बिदिनो बेमार दंखायोमोन आरोना. होमबाबो माने अबथिरा रुंसारि जालांबाय बिसोरा. माथो खालामनो मानसिनि जिउ नङा होमबा? ओंखायनो दा जोंना आफाया दा नैबे बस दं आरोना गाबोन लखिमपुराव. बेनि थाखायनो आफाया जारनि खालामनो थांगासिनो. मानसियानो गैखायालै सयथि खालि खालिखा आरोना. नोरैबो खालि हरैजायबो खालि. नोगोद खालि खालिखा आरोना. गरमखायनो थांलाय फैलाय गैया खोमा ओंखायनो आरोना. नै हरै नाय हरैबो खालि. नैबे नुनाया खालि दाबा आरोना नैबे. ट्रेन वेटिं खालामगासिनो. दा ट्रेना मोनफैयाखै आरोना. ट्रेन नेगासिनो जोङो दा. नै जोंना आफाया गय गरना क्लेब क्लेबनो जागासिनो आरोना. लखिमपुरसिम जारनि खालामगोन आफाया दिनै. नैबे सथियानिफ्राय आरोना. जोंनि सथिया स्टेसननिफ्राय लखिमपुरसिम रावना. स' गाइस दा ट्रेन नेदों जोङो. दा टाइमा जादों 11:45 आरोना. खैथासोआव मोनफैगोन बेखौ मिथिया. दा मोनफैबा खोन्थागोन. स' गाइस बिराद गोबाव जाबायमोनलै नैबिदि सिरियाव गाखोयो आरोना. ट्रेननि सिरियाव गाखोयो. दा सिरियाव गाखोनायसै थ'दो ना मा होनो लोगोफोर? नायलांबाय थादो अब्ला. नुबाय दा गिलुं गिलुं नुखायोलै बेसेबा गोजौ आरोना. नुबाय दा नुबाय ट्रेनखौ फिसा फिसा नुलायो आरोना. लोगोफोर ओरैबायदि मजा आरोना गोजौआव थानो. ओरैबायदि थान्दा बार बारो आरोना. नायदो दंफां बिलाइया माबायदि मावगासिनो आरोना. स' गाइस जोंनि खाथि जानाय बेथ' उन्दुनोसो फैबाय थागौमोन आं बेयाव आरोना गान्दु लानानै मिथिबायना. नुबाय हारसा सिख्लाफ्रा ओरैजाय रिल्स बानायगासिनो आरोना. बेसोरिफ्रा थान्दा लोगोजों मोननायखाय गोजौआव फैनानै रिल्स बानायनो सोलोंदों ना मा होनो लोगोफोर? नुबाय दा गाइस ट्रेनखौ माबायदि फिसा नुयो आरोना गोजौनिफ्राय. ओरै हमनानै ओरै दोनहरनो हानाय बायदि नुखायो आरोना. मिथिबायना? वा नैबे साइथिंजोंनो फैगोन आरोना दाहाय दसे उनाव 5-10 मिनिटसोनि उनाव. स' ट्रेना फैगासिनो ओरै रावना सानजा फारसे. स' गाइस नायलांबाय थादो. स' गाइस गोजौनिफ्राय ओंखारबायलै आङो. बायो गोजौआव थानो आरोना मिथिबाय? गिलायलाङो बायजानो. स' गाइस नैबे आंनि गोजौआवनो दङ नैबे फांखायाव दाउ बासा आरोना लोगोफोर. मानसिफोरखौ गियालासिनो बेसोरिया बासा बानायबाय. दा फेनाबो बर्थमान सलायथ'ला आरोना लोगोफोर दाउ बासा थानायखायनो. गफायनानै बिरग'लांबासो आरो स्टार्ट जाफिनगोन. नै दायो नायदो पेसेन्जार गारि फैनायनि सिगां माल गारिया फैदों आरोना लोगोफोर. नोगोद गोलावखा आरोना. नोगोद गोलावखा दहायनिफ्रायनो खारगासिनो दासिमबो खतम जायाखै आरोखि. माने ओरैबायदि खारगासिनो आरोना. स' गाइस माने 360सो जाखागोन आरोना. नै लास्ट आरोना. ओइ बाबा बेयाव गाखो, इयाव सिङाव थांदो होनदो बेयाव गाखो. स' लोगोफोर आफाया थांबायलै मालाय. पेसेन्जार गारिया फैनानै आरोना. दा नै जोंबो न' फारसे रावना होदोनि. नायलांबाय थादो. स' गाइस आफाखौथ' दोनना फैबाय. दोनना फैनायनि उनाव दसे दंफां सायायाव रेस्ट. नैबेयाव ओरैबायदि मोजां आरोना. दुब्लि लांदां ओरै नायदो. माने बार खोलो खोलो बारबाय थायो आरोना.
ओरैबायदि मोजां माने दसे जिरायबाय माने इयाव दसे रेस्ट लाबाय। स' गाइस दा आं न' फारसे। स' गाइस दा फैना मोनफैलायबाय आं दा न'आव। स' आफायाथ' थांबाय ट्रेनाव, दा आं फैनानै दा न'आव आङो दसे रेस्ट लाबाय नैबे दा बिफां सायहायाव। स' गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'आव इन्टारेस्टेड बा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालाम। अके दान दिनैनि ब्लगखौ आं एसेबांनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।